खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' SM आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं दिनै बर'नि मेसकान्दी माहारि फोसाबग्रा समाज सिबियारि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोथार जोनोम सान। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ दिनैनि बे सम 1860 मायथाइनि 18 एप्रिलावनो जोनोम जादोंमोन। मोनसे समाव बर' हारियाव मैखोम गुलाय गुजाय लोगोसे गोग्लैसोनाय गुबुन हारिजों मुगैजानाय नेवसिजानाय गादबजानाय थासारियाव दंमोन। बै समावनो गुरुदेवा बर' हारियाव जोनोम लाफैना बर' हारिनि थाखाय समाज फोसाबनाय, माहारि सुस्रांनाय, जांख्रिखांनाय आरो गोबां बिथिङाव खामानि मावना बर' हारिखौ दिनै गोजौ जांख्लासिम लाबोनायाव बिथां गेदेमायानो सिगांसिन माहारि फोजाखांगिरिमोन। गेदेमानि जोनोम सानाव बर' हारिया गेदेमा बिथांनो गाहाम हामलायनाय हरो। बिथाङा सोरगोआव अरायबो गोजोनै थानो हायो बेखौ मिजिंथियो। क'क्राझाराव कर'ना भाइरासआ जोबोद गोख्रै बांदों। 10 सानावनो 60 सुबुंनि देहायाव मोनदों कर'ना पजिटिभ। मख'नो गोनांदि बिटिआरनि गायथावनि क'क्राझाराव 17 एप्रिल सुनिबारखालि सा 15 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेजों लोगोसे थांनाय 10 सानाव क'क्राझाराव सा 60 सुबुंनि देहायाव कर'ना मोननाय जाबाय होनना मिथिहोदों। बेखौ लानानै जिल्ला खुंथायनिफ्राय माइकनि जोहै साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ कर'ना बेरामनि थाखाय होनाय सरकारनि बोसोनफोरखौ मानिनानै गावबा गावखौ सांग्रां थानो खावलायदों। साफ्रोमबो सुबुंखौ मास्क गानथारनांगौ होननानै फोरमायथिनायजों लोगोसे जायफोर बे फोसावखानाय नेमखौ सिफायो बिथांमोननिफ्राय जुरिमाना लानाय जागोन होनना जिल्ला खुंथाया फोसावदों। 17 एप्रिल सुनिबारखालि क'क्राझार नोगोराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव दिनै सा 325 सुबुंखौ कर'ना आनजाद नायनाय जादों। बेनिनो सा 9 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हानाय जादों होननानै मिथिहोदों। बिनिनो सासेखौ हम आइसोलेसन, सानैखौ देहा फाहामसालियाव आरो गुबुन सा 6 बेमारिखौ मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरनाय जादों। बोहैथि दाननि गेजेरावनो क'क्राझाराव कर'ना बेरामा जोबोद गोख्रैथिजों बांबोनो हमदों। बेखौ लानानै क'क्राझार नोगोरनि थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय फैदों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। मिरु एबसुआ दुखु फोरमायदों। रंजालि बैसागुनि मोसाना फैफिननाय समावनो गहपुरनि माखासे लाइमोनफोरा ट्रेक्टर बेलथायना हरखाबै रुंसारि जानायजों लोगोसे गोब्राब दुखु मोननाय लाइमोनफोरनि थाखाय मिरु एबसुआ दुखु फोरमायनाय रादाब हरदों। माहारियारि आफाद एबसुआ लाइजामाव लिरदों। दुखु फोरमायनाय रादाब 17 एप्रिल 2021 बड'फा हाउस बागानसालि क'क्राझार बिटिआर आसाम। गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोराव गासैबो रंजा खुसि बोथोरजों रंजाफाबाय थानाय समावनो मोनसे दुखुनांथाव आरो दाहा गोनां जाथाया बयनिबो गोसोखौ सोमावग्लुंहोदों आरो बयबो दुखु मोनदों। थांनाय 16 एप्रिल 2021 अक्ट'आव बेलासिनि 4 रिंगायाव बिश्वनाथ जिल्लानि सानजा गहपुर दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय 2 नं बिक्रमपुर गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला दोलोसे हानजाया बैसागो फोरबोनि गामिनि न'खर न'खर रंजानानै न' फारसे फैफिननाय समावनो बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि सिमनायाव थानाय सेसा दैमानि दालाङाव मोनसे गोब्राब आरो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा मोगि जायो। बे जाब्रबथायाव 2 नं बिक्रमपुर गामिनि फुंखा बसुमतारी 23 आरो कनकलाल नार्जारी 15 बिथांमोना जिउ गोमायो। मख'जाथावदि फुंखा बसुमतारीया BA पास जानाय फरायसामोन आरो कनकलाल नार्जारीया देग्लाय 2021 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ लिरगौमोन। गासै सा 37 लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे जाब्रबथायाव गोब्राबै जखम जायो। बे दुखुनांथाव जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो रुंसारि जानाय जिउमानि गोजोननि थाखाय आनान गसाइनि सेराव आरज गाबनायजों लोगोसे रुंसारि दुखुथिया न'खरनि बाय बाहागिनि सेराव दुखुनि बाहागो लाफाहरबाय। लोगोसेनो जखम जानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोग्गो देहाखौ थाबैनो मोनफिननो हानायनि थाखाय आनान गसाइनि सेराव आरज गाबहरबाय। दिपेन बर' आफादगिरि एबसु, कनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि एबसु। आंगो लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो भिडिअखौ लाइक होआखैब्ला लाइक खालामदो आरो बड' SM आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो। मेट्रिक आनजादनि सायाव फैगौ 2 मेनि उनावसो थिरांथा लानाय जागोन बुंथिदों दानि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। CBSE बायदिनो आसामनि सेबायाबो मेट्रिक अदेबानि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादखौ दोनथ'नाय जागोन नामा होननानै सावरायजाबाय थानाय समावनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोर सोलोनि गेजेरजों मख'जाथाव बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुंदों दि कभिडनि जानो गोनां थासारि आरो जोंनि बेवहाय बाहायनाय खायसे खामानिनि जेंनाफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजोंसो बेनि सायाव थिरांथा लानाय जागोन होननानै बुंथिदों। 17 एप्रिल सुनिबारखालि GMCHआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि जोंनि बेवहाय खायसे जेंना दं। CBSEआव इन्टारनेल एसेसमेन्टनि गेजेरजों नायनाय जायो
नाथाय जोंनि आसामनि सोलोंथाइ खान्थि सेबायाव इन्टारनेल एसेसमेन्टनि गेजेरजों नायनाय जाया। बेनिखायनो जों CBSE नि बायदियै जों फरायसाफोरखौ मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार होहरोब्ला जेंना दं। मानोना कटन कलेज, प्रागज्यति कलेज, आर्य कलेज, बि बरुवा कलेज बायदिफोराव सोर माबोरै मुं थिसननायाव जेंना नुजाथिगोन। बेनिखायनो जों बे बिथांखिखौ लानो हाया। नैथियाव जोंनि बेयाव अनलाइन आनजाद खालामनो हाया। मानोना गामियारिनि गोबां फरायसुलिफोरनि गेजेराव अनलाइननि राहा गैया। कर'ना बेरामनि गोसारनायखौ नायनानै भारत सरकारा गासै फरायसाफोरखौ उथ्रिसार होनो जाय थांखिखौ लादों बेखौ जों मानिनानै लानो हाया होनना बुंदों। मेट्रिक आनजादखौ थि समाव नङाब्लाबो बेखौ खालामथारनांगोन। बेनिखायनो जों बेखौसो नायनो सानदोंदि बैसागो रंजानायनि उननिफ्राय मेट्रिक आनजादनि 1 सप्ता सिगांसिम कर'नानि थासारिया माबायदि जायो बेखौ नायनाय जागोन। गुबुन फारसेथिं मेट्रिक आनजादनि सोमोन्दै बिथांखि लानायखौ फैबाय थानाय गोदान सोरखारा लायोब्ला मोजांसिन जागोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोर सोलोनि गेजेरजों बुंथिदों। बिथाङा बुंबावदों दि फैगौ 2 मेनि सिगां बिनि सायाव जेबो थि गरन्थ लानायनि थांखि गैया होननानै। बेनिखायनो गोदान सरकारनि सायावसो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि सायाव बिथांखि लानाय जागोन होननानै बुंथिबावदों। लोगोसे मेट्रिक आनजादा जिहेतु फैगौ 11 मे खालारनिफ्रायसो जागोन, बेनिखायनो बिनि थिरांथाखौ फैगौ 3-4 मेनि गेजेरावनो लाब्लाबो जागोन होनना बुंथिबावदों। मिरु गेलेमु मन्थ्रि किरेन रिजिजुनि देहायाव कर'ना पजिटिभ। हादोर नाङैनो कर'ना बेरामनि गोसारनाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। बेजों लोगोसे सासेनि उनाव सासे मिरुनि दैदेनगिरि सावथुन मुलुगनि महरगिरिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय थानाय जादों। बे बाराव अरुणाचल रायजोनि BJP दोलोनि दैदेनगिरि अदेबानि मिरु गेलेमु आरो लाइमोन अनसाय मन्थ्रि किरेन रिजिजुनि देहायाव COVID-19 बेराम साग्लोबदों। बे खोथाखौ टुइटार एकाउन्टनि जोहै किरेन रिजिजुआ बुंदोंदि साननैसोनि सिगां गावजों खाथि सोमोन्दोआव फैनाय साफ्रोमबो सुबुंखौ सांग्रां थानायजों लोगोसे कर'नानि टेस्ट खालामजानो खावलायदों। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। बिजिनि दख'रानि सिङाव बरला गथें फाख्रि खुंफुं आफादा दिनै खुंफुंनो लाबाय खुंगा 43थि रंजालि बैसागुखौ। जोबोर गाजा गोमजायै गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लायबो थियारिसै। देंखो मोनाबिलियाव हांख्रायनानै लाबोदों बर'नि जाखांफु लाइमोन देंखोगिरि नितामनि बर', मोनसोन बर' आरो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी मोनखौ। बयखौबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो खुंफुं आफादा खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।